भाई जोंहा थमिया डेन्जार जादोंलै फुट नुखरग्रा जायगायाव फट' खारदोनो नंगौना गिना दामान खारबाय जोङो आंखौ नुखादों डेन्जारखा दालाय थौलाय नायनो थांनि फुटखौ न'आथो फुटनि जागा दं दालाय थौ नायनो थांनि होमबा ओइ थांमारगोन र' नोंसोरो जेबो गिना थौ थौ नानो हाय दे फाय दों दोङो थौ होमबालाय थौ आं थौनिया जिरबाखौसो थांखादों फैनै थांनाङा आंनो पेना गयोलै दा खारबाथाय खारनो हानाय नङा आङो मासे गिखौब्ला बेलाय आंना लाखा होनबा नै र' आंलाय बेखौनो मैयानि बन दाननायाव ओंखारनाय फुख्रिखौसो नांदोंमोनलां ओइ थौ जाम्बासो जागोन नोंसोरो जोर का झटका जायगाया बिखानावनोमोनलै Baharai Baharai Aduh, tangis tu. Tu, tangis. wait. Naik apa cermin? Jangan belang. Boleh. Ha? Apa mesti tu? Cium sini kamu tengah aku senyum. Wah, sini kurang. Boleh. Bor. Apa tapi apa humnya aku nang bayang. Apa gila tu?
आंखौ बिसिबा थांसैलां जानाय नङा महाराज